ओरैबायदि खम खस्थ' मोनदों बियो सैमाया दिनै दुब्लियाव लोगो मोनस'नायदां जाहानावनो थायोमोन सिगां ओमफ्राय आं मोननानै लाना फैबाय जेब्ला दुब्लियाव नुहुरदों आं बेखौ गाबज्रिहरदोंमोन एसे गोजानाव दंमोन आरो गाबज्रिहरनायाव बियो फैनानै आंनि खाथियाव दलद उन्दुना होफैबाय अब्ला नायबाय हाब मा हाबना दं होननानै सोरबा गावनायसो गावबा मालाय बिदि गावो नालाय जों अयनाय आं बेखौनो बुंनो सानो जाहाथे जिब जुनारफोरखौ बिदि खस्थ' गावनानै दोननाङा आरो थानबा फुथारस्रानांगौ स्रा जायो बेलेग खोथा बिदि खस्थ' जिरा होनाय मानसिया मा उफाय मोनगोन इयुनाव नोंथांमोना नायलांबाय था स्किप खालामा जासे आं बेखौ दायो हादों नैबेयाव ओरैजाय बिथिं हाबनानै बिथिं सोरखिलायनानै दं आरो बेयो थिराबा माबायदिमोनथाय आं दायो बख'नो नागिरदों आरो जि गाबबाय सैमायाबो खम खस्थ' मोनदों बियो हाफ्रामनानै बे सोरखिनायथिं बख'बाय आङो नैबेनो लोगोफोर थिरा गां गोनांलायबावसो ओरैबादि मामर जालायनाय जाहानाव थायोमोन बे सैमाया सिगां गोरलैयाव ओमफ्राय जोंहानावनो दानस'नाय जादों लानजायखौबो ओमफ्राय दायो बियो सैमाया गोजानाव आरो आनैमोनहानाव थाहैयोमोन बेबा मा जानाय मा थानाय गावजानानै हरजादों आरो गावनानै जोंहानियाव ओइथिं दुब्लिथिं नुनायाव बिदि मोनबोदों आं बेखौ सैमायाबो मानियोमोन आंनि खोथाखौलाय गियोबो बिरादनो आंखौ राजा होननानै गाबज्रियो आरो बेखौ सानानै नुवाखै माबायदि अरस'दों बेखौ दायो आं मुलिबोथ' गैया होनो डाक्टरफोरबो लिंहरनाय जायासै आंनो हानानै बख'नाय जाबाय आरो डेटल नागिरदोंमोन आं डेटलबो गैया हालदै ओमफ्राय केरासिन लागायनानै फोननो नागिरदों गैया मा गैया जाबाय जाबाय आंनि मथे बिदि खालामनाङामोन आरो गावनाङामोन थिरफोरजों लबर अन्थाइफोरजों गावबालाय बेलेग खोथा खेवनांनि खोथायो
र' दा लासै फोना होनोसै फोनजागोन ना फोनजायाखै ओरैनो हमजादों हमजानाया र' हेवगोन नङा ओमफ्राय बेथिं केरासिनजों हालदैजोंल' फोनना होनाय जाबाय दिरुं मोननायबा खाना दोनबाय थानो हागौमोन बेखौ अरस'जोबगोनसो जिन्जिरजोंसो थागोन बियो दिंगु गैयाबा सागौ बेनो ओमफ्राय माबादि बिथिंनिफ्राय बैथिं सोरखिहैलायलायबावदों भाग्य मोजां बे सैमाया उदैयाव गेजेराव हाबना थाबा मा जागौमोन स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन भिडिअ'खौ मोजां नुदोंब्ला लाइक खालामदो आरो आंनि चेनेलखौ अनोब्ला साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बयनिसिमबो थेंक इउ दुगाबावसो राजा फैलाय आरोबाव थांनो ओंखारखो दलद था बेयावनो थांनाङा